हेलौ लोगोफोर खुलुमबाय मम्मी अमा हेलौ लोगोफोर खुलुमबाय जोंना इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायबावबाय लोगोफोर नामा जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा होनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो ससे देखायलांगोन दे लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ नामा स्टार्ट खालामसै जोङो नामा हाय होनलाय मा दे होनो र' हाय होनलाय इसे रेडि खालामगासिनो जोंहा पस्टार हागासिनो रेडि खालामबाय पस्टाराबो हाखांबाय जैग' होनोबो रेडि खालामखाबाय थाखाबाय औलै सिखौ थानोसै नै हेल' नै आसाया माखौ जादों होनबाय मुस्राया दे हाय होन दे हाय होनलाय आयौ लोगोफोर रेडि जाखाजोब्बाय रेडि जाजोब्बाय लोगोफोर नै रेडि जाखाबाय गोदान होजोब्बाय बेराखौबो दाना मोनसेया जाखानाय नङा मोननै लाबोखादां मोननै नांगौ औ गोदान होजोब्बाय नै दाना एसे होबावनांगौमोनहाय बाबा